Oke, आंनि गाव मा गेलेयो नोङो जागोनहाय मालाबानो पस्टआ गैयाव लांनानै उन्दुफैलायबाय हा ओइ गथ' उन्दुफैलायबाय नोङो हायावसो नांगोन माथो खर'आलाय सि जेजे नोङोबा हा उन्दुदों दुमानोसै आय' हायावसो दुमा होनबाय दखं हायावसो दुमा होनबाय दखं नोंखौबा आय' आंनि आबायानो सेंगा देथारबाय मा बियो आबा गय बेखौलाय आबौआ दा ओंखाम जाखांनानै जागोन होननासो दोन्दोंमोन नों मानो जाखोबा हा मा होनदों बाबा हा मा होनदों दुदु मा होनखो आं बुजियासैनो बाबा आय' आंनि आबायानो हेन्डसामानो आय' नायखो आंनि आबायानो आय' बेखौ लांफाथारगोन नामा बेलाय अबाव थाङो आय' जेजेसो बाबा अबाव थांखो आब'आ आय' गथ'आ ए बाय बाय होनदो दे आंखौ दे बाय बाय नै ओरैसो होनहर दे बाय बाय होनदोबा थाङा ओरैनोल' बायबाय ला दे थाङा जेरावबो आयु बेलाहाय बायबाय लानायखाय थांबाय बाबु ओइ आबा आंनि सना जिउ गोलैनोसैमोनहाय बोला फैदो आबा फैफिनदो फै गोलैयो फैदो बा आब' फैदो आंनि जिउ फै सयना गावदां माइनाव बोरायसो गथ' आयौ जेजेयावनो गावहा दुमा बिदियाव कि गस्लाया लेथ्राथार हा बाबु मा होनदोंलै बाबा बोबौ नोंलाय मानोथो उन्दुदो आबा बोबौआव आयौ थेंक इउ दे बाबा दे थेंक इउ दै दे नायदो दे बेयाव नायलाय बाबा अके आंनि गाव